हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसेबो बरायबावबाय आसा खालामो गासैबो मोजां दङ आसाम पुलिसनिफ्राय लेटेस्ट आपडेट फैदों एडमिटनि नोंथांमोना नायदो मानि थाखाय फैदों आरो सोरनि थाखाय फैदों नोंथांमोना आरोबाव एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हासिगोन बेनो जाबाय कनस्टेबल दा लोगोफोर जाय नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन बे पस्टआ जाबाय AISF Battalions दा लोगोफोर एप्लाइ जादोंमोन 2018 आव जादोंमोन आरो भेकेन्सिया 145 भेकेन्सि दंमोन दा बेनि लेटेस्ट आपडेट फैदों अफिशियेल वेबसाइटआव जाय नोंथांमोना एप्लाइ खालामना दङमोन नोंथांमोना थारैनो एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हासिगोन आरो नोंथांमोननि रिलिया जागायसिगोन दा नोंथांमोननि एडमिट कार्डआव गासैबो डिटेल्स थागोन बेनिखायनो जों थांसै फैदो गोबाव खालामला अफिशियेल वेबसाइटआव नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेबादि आसाम पुलिसनि आपडेट मोनबाय थानो बड' जब इनफो इउटिउब चेनेलाव दा लोगोफोर बेनो जाबाय APRO नि एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हागासिनो दङ आरो रिलिया जागायबाय 25 अक्ट'बरनिफ्राय आरो जाय नोंथांमोना दासिमबो एडमिट डाउनलड खालामाखै खालामना लादो दानिया लोगोफोर गोदान लेटेस्ट आपडेट फैदों 27 अक्ट'बरनि नोंथांमोना बेयाव निउआव नुनो मोन्दों दा जों नटिसखौ नायनोसै मानि थाखाय फैदों आरो सोरनो फैदों नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोनगोन आरो जेब्ला बे पस्टआ ओंखारदोंमोन अब्ला आंहा इउटिउब चेनेल गैयामोन बेखायनो आं आपडेटखौ होनो हायाखै दा लोगोफोर नायदो बे पस्टआ ओंखारदोंमोन 2018 आव ओंखारदोंमोन लोगोफोर दा लेटेस्ट आपडेट रिलिज जासिगोन बेनाबो दा नायदो लोगोफोर बेनो जाबाय 2018 नि जानुवारि 24 आव जादोंमोन एप्लाइआ नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामदोंमोनब्ला एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हासिगोन आरो बे पस्टआ जाबाय कनस्टेबल बेटेलियन्समोन लोगोफोर बेनो जाबाय AISF डेट मिन्स आसाम इन्डास्ट्रियेल सिकिउरिटि फर्स थ' नोंथांमोना बेयाव एप्लाइ खालामदोंमोनब्ला फाइनालि एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हासिगोन होनना बुंदों आरो बे जाबाय 27 अक्ट'बरमोन नाथाय दासिमबो लिंकआ एक्टिभ जाथ'वाखै दा नोंथांमोना आसा खालामो भिडिअ नायखांनायनि उनाव लिंक एक्टिभ जायोबा थ' नोंथांमोना डाउनलड खालामना लानो हागोन एडमिटखौ आरो बेयावनो डिटेल्स थागोन माब्ला रिलिज जागोन दा लोगोफोर बिनिफ्राय मोनसे नटिस होबावदों क'क्राझार धुबरी बाक्सा बरपेटा शिबसागर आरो जरहाटनि एडमिट कार्डआ जाथ'वाखै प्रसेस जागासिनो दङ दा लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखादों इलेक्सन जादों होननानै दा बिनिनो लोगोफोर जेब्ला अफिसियेल नटिफिकेसन फैगोन नोंथांमोना आरोबाव एडमिट डाउनलड खालामना लानो हागोन दायो प्रसेसआव दङ बिनिफ्राय एडमिट कार्ड नोंथांमोना SLPRB आवनो डाउनलड खालामनो हागोन जाय नोंथांमोना AISF आवहाय एप्लाइ खालामदोंमोन फाइनालि नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनो हासिगोन आरो नोंथांमोननि रिलियाबो जागायसिगोन दा लोगोफोर बेखिनियानो आपडेट जेब्ला बे भेकेन्सि ओंखारदोंमोन बे समावहाय इउटिउब चेनेल गैयामोन लोगोफोर मानोना आं इउटिउब चेनेला 2020 आवसो खुलिनाय थ' बेखायनो आं आपडेटखौ होनो हायाखै दा बेनि फुल अफिसियेल एडभार्टाइजमेन्टबो गैया दायो नाथाय बे भेकेन्सिया 145 दङमोन लोगोफोर दा नोंथांमोना जायफ्रा एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना डाउनलड खालामना लादो आरो लोगोसे आइडि गोमादोंब्ला नोंथांमोना रिकभारि एबा नोंनि नेमजोंनो डाउनलड खालामनानै लानो हागोन दा लोगोफोर बेखिनियानोसैमोन बेनिफ्राय आसाम पुलिस बेटेलियन्स आरो कमान्ड' ओंखारबावगोन होनना बुंदों 5000 भेकेन्सि दा बिनि लेटेस्ट आपडेटआ माब्ला फैयो नोंथांमोना भिजिट खालामबाय थाबानो जाबाय अफिसियेल वेबसाइटआव दा लोगोफोर जाय नोंथांमोना भिडिअ नायना मोजां मोनबाय लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलावबो साबस्क्राइब खालामना लादो बड' जब इनफो इउटिउब चेनेलाव